हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिबार अफिसियेल इउटुब चेनेलाव आरोबाव खनसे गोसो गोथारै बरायनानै लाफिननाय जाबाय। दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों जों मानि कलेजनिफ्राय इनभाइरमेन्टेल इडुकेसननि ट्रिपआव थांदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेडबा नायफालांबाय थौदो। दा जों लोगोफोर गासिबो थांनो रेडि जाजोब्बाय। माखासे बाहेरायाव दंबावो आरोना, माखासे सिङाव गाखोबाय। ऊपर हाई बोल लीजिए। कैसा लगा? अच्छा लगा। ओए, क्या कर रहा है? गासिबो खुसियानो लाजाया आरोना लोगोफोर। गावबा गाव मा रायज्लायनानै मिनिलायदों, मा होनज्लायनानै जंखायलायदों रावबो मिथिया। माने गोजानाव थांनो मोनैनि थाखाय खुसियानो लाजाया आरोना लोगोफोर। सरि नोंथांमोननो आं जायगानि मुंखौ खिन्थानो बावदों। जों थांगोना जाहैबाय बुक्सा टाइगार रिजार्भ आरोना लोगोफोर। बेयो वेस्ट बेंगलनि मोनसे जायगा। जों भिडिअखौ बिदिबा सुरु खालामसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंना गारिया खारजेनबाय लोगोफोर। नै जों दा जुरिजेनबाय, आगान सुरजेनबाय जोङो थांखिसिम सहैनो थाखाय। नोंथांमोना नायफालांबाय थादो। बे भिडिअआ पार्ट 1 जागोन आरोना लोगोफोर। बेहाय ट्रेभेलनि नुलांगोन, नोंथांमोना लामाखौ माबोरै थाङो, अबे लामाजों थाङो नोंथांमोना बेखौ नायलांनो हागोन। आरो लामायाव गोबां समायना समायना सिनारि, सावगारिफोर, मिथिंगानि नुथायफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो हागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेग्राब गोजोननाय मोनाबो जानो हागौ आरोना। माने बेहाय लामानिल' जागोन नालाय। थेवबो नोंथांमोना नायलांबाय थादो, इन्टारेस्ट लादो। जोबोद समायना लोगोफोर लामाया। बेफोरबायदिनो गोबां समायना लामाफोर दं आरोना लोगोफोर। नोंथांमोना आंजों नायफालांबाय था, अब्लानो समायना लामाफोरखौ नुलांगोन। जों दा ओंखारबाय दसे लोगोफोर लामायाव। माने गोलाव लामा थांनाय नालाय दसे रेस्ट लाबाय आरोना। गोलाव लामा थांनानै गोबां दिगदारफोर जानो हागौ, बिनि थाखायनो जों बाहाय ओंखारनानै दसे रेस्ट लाबाय। boleh jalan nggak nih? Hai bol. Hai. Bye. Hello guys, that's your breakfast खालामनो नागिरबाय आरोना दासो। You have camera? Yes bro. दा जों नै एसे बायहेरायाव ओंखारबाय आरोना लोगोफोर। माने दाथ' नै एकदमबारे बिहिर, मा जायगानि जों जायगाखौ मिथिया। दा थाव सोबाय नालाय जों एसे गारि एकदमबारे लामायाव थांसै। माबाय जों गेजेराव बायहेरायाव ओंखारबाय। ओमफ्राय माखासे गारिया थाव सोबाय, माखासे बिन्दास दं आरोना। दा थांगोनलै दसे थानानै। Guys, to I'm dari West Bengal. Oh, bhai. Hi bol. Hi bro. Yeah. Hi. What's up? Google, bro. Deh, foto. दा जों बेनिफ्राय थांनो गाखोफिनबाय आरोना लोगोफोर। रेस्ट लाखांबाय जोङो दसे। दा थांफिननोसै। बे गोजान लामा थांफिननानै
जों दा लोगोफोर गासिबो गारियाव गाखोजोब्बाय थांफिननो जुरिफिनसिगोन जोङो नै जों दा थांफिननोसै लोगोफोर जोंना गारिया खारफिनबाय नोंथांमोना नायफालांबाय थादो गोबां समायना समायना लामाफोर नुबोगासिनो दं आरो नोंथांमोना नुलांबावगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौल' नायफालांबाय था अब्लानो मोजां लामाफोरखौ नोंथांमोना नु जों दा फैयै फैनानै ट्राफिकआवसो लोगो मोनबाय लोगोफोर माने बेयाव रेल साइथिं दं आरोना बेखौ बारनायाव लामा नेनांगौ जायो बयबो फाला राननांगौ जायो मानोना लामाया गुवार नङा नालाय बयबो फाला फालासो बारनांगौ बेनि थाखायनो एसे बाव बिहिर जायो आरोना जों दा लामा रेलवेखौ क्रस खालामबाय लोगोफोरनि रेल साइथिंखौ जों दा रेल साइथिंखौ बारखांबाय लोगोफोर दा जों आजादि थांफिनबाय आरोना सल जेबो डिस्टार्ब गैयाजासे जों स्पिडआव ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो दा जों साहा बागान लोगो मोनदों आरोना लोगोफोर लामायाव नै बिराद समायना नुयो गारि सानिफ्राय गोथांनो सोमखोर एकदमबारे गोसोखौ गोजोनग्लायजोबो आरोना बेबायदि मिथिंगानि समायना महरखौ नुयोब्ला दा जों बे फैनायनि थांखियाव लामायाव आगान सुरबाय आरोना लोगोफोरनि मोनफैबाय जों हाग्रायाव हाबजेनबाय थेवबो दाबो गेटखौ मोनाखै आरोना लोगोफोर होमब्लाबो बेनि जेनाखि हाग्रा बे हाग्रायाव जों आगान होजेनबाय नै थांजेनबाय नोंथांमोना नायलांबायल' था अब्लानो नुलांबाय थागोन फाइनालि जों लोगोफोर दा मोनबाय आरोना टाइगार बुक्सा रिजर्वनि मेन गेटखौ जों दा मोनबाय जों माबोरै जासिगोन दा जों मोनफैबाय आरोना लोगोफोरनि एकदमबारे बुक्सा टाइगार रिजार्वखौ गेटआ मोनबाय नै जों गेटआवनो दं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोजोनगोन नोंथांमोना अब्ला नेनानै थादो पार्ट 2 भिडिअखौ थाबैनो फैगोन नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअआ